खालामनोसै। आंनिया दिलबर हुसैन गसाइगाव डिस्ट्रिक्टनि ट्रेजारार सार प्रानजित बसुमतारी सफैनो हाबावदों आरो जोंहा सफैनो हाबावदों दि प्रदीप कुमार ब्रह्म CWC अर्गेनाइजेशन जेनेरेल सेक्रेटारि। और बेजों लोगोसे जोंहा सफैनो हाबावदों आस्थाय नार्जारी CWC मेम्बार जादों आरो जोंनिनो गसाइगाव डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट हिसाबै जोंनि नर बसुमतारी बेखौबो सिनायथिनो थाखाय आं खावलायनाय जाहैबाय जोंनि एक्स प्रेसिडेन्ट महरै। आरो जोंनि बे नुजाफैनो हाबावनाय जोंहा आलासि महरै सपन मुसाहारि भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै गसाइगाव डिस्ट्रिक्ट नार्जारी भाइस प्रेसिडेन्ट गसाइगाव डिस्ट्रिक्ट आरो बेजों लोगोसेनो दंबावो जोंहा रबिराम नार्जारी भाइस प्रेसिडेन्ट गसाइगाव डिस्ट्रिक्ट और बेजों लोगोसेनो दंबावो जोंहा दिलबर हुसैन ट्रेजारार गसाइगाव डिस्ट्रिक्ट और बेजों लोगोसे प्रानजित बसुमतारी एक्टिभ वार्कार EPP और बेजों लोगोसे सीमंत ब्रह्म अर्गेनाइजेशन सेक्रेटारि डिस्ट्रिक्ट और बुप्रभुवन ब्रह्म यूथ प्रेसिडेंट गसाइगाव डिस्ट्रिक्ट कुमार नार्जारी यूथ अर्गेनाइजेशन बेजों लोगोसे दंबावो जोंहा भाइस प्रेसिडेन्ट गसाइगाव डिस्ट्रिक्ट बसुमतारी यूथ भाइस प्रेसिडेन्ट और बेजों लोगोसे दंबावो सन्तोष ब्रह्म मेम्बार गसाइगाव डिस्ट्रिक्टनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जों मोननो हादों पार्किलिस बसुमतारी। बेजों लोगोसे आरो जोंहा खालामबोनाय आंहा प्रेसिडेन्ट बिथां सन्जिब इसलारि बिथांखौ गावनि जायगायाव गसंनानै सिनायथि होनो थाखाय खावलायनाय थाबाय।